Hello लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं मोजाङै दङ ना स' लोगोफोर आङो नोंथांमोननो खिन्थायाखैमोन आङो वेट लस खालामनायनि मोनसे कर्स लागासिनो ओमफ्राय लोगोफोर आङो वेट लस खालामगोननि बिनि उनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि वेट लस खालामनो गोसोबा आंखौ कन्टेक्ट खालामो लोगोफोर दे ओमफ्राय आङो वेट लस खालामनायनि दाख्लै मोनसे माबा जादोंमोन ट्रेनिं जादोंमोन बेयावहाय थांनायाव मोनसे भिडिअफोर लादोंमोन बेयाव माने आं बांद्राय लाजोबाखै जिखिनि लादों ओमफ्राय आं बेखौहाय नोंथांमोननो देखायगोन दे लोगोफोर ओमफ्राय जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय दे लोगोफोर नायलां दे जायफ्रा मोजां मोनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आङो दायो ओंखाम जाखांनानै आङो ट्रेनिंआव थांदोंमोन ओंखाम जाखांनानै नै खमला जानो नागिरदों आं ओमफ्राय लोगोफोर मेरि क्रिसमास बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो मेरि क्रिसमास एन्ड हेपि निउ इयार गोसो गोरबोनिफ्राय बुंहरनाय जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनि खमला जानो नागिरदों ओमफ्राय बेजों लोगोसे आङो मा होनो नालेंखर माबा जिरनो नागिरदों आं नालेंखर जिरनानै ओमफ्राय सिथाव माबा खालामनो नागिरदों क्रिसमासनि नामै ओमफ्राय आङो ओरैनो क्रिसमास पार्टि जानोसै क्रिसमासनि नामै होननानै माबा माबि खामानि मावनायदों एसे नै लोगोफोर आं बे नालेंखरखौ दाननो नागिरदों ओमफ्राय माइब्रा सोमदों आं नै माइब्रा सोमदों बेखौ सिथाव माबानोसै दा माबा उननोसै आं गोजौआव नालेंखर ओमफ्राय माइब्रा माइरंखौ माने सोमनानै दोननानै दैबा मिक्साराव होबा माबा जायो नालाय दै जागोन नालाय ओमफ्राय फोरानहैनो नागिरदों गोजौआव ओमफ्राय आङो नै नालेंखर एरि दाननानै लाखानोसै नै नालेंखर एरि दाननानै लाखानोसै माबा नालेंखर बिदैखौ दोननोहाय माबा लाबोनांगौमोन गिलास आइदे मेंगुलायबायहाय ओरैनो सान्दुङालाय ओरैनोथ' ओरै सान्दुं ओरै मोनसे जों नालेंखर दानसै मेंगुलायजोबलायबाय थिखा आंखौ भिडिअ लादे नालेंखर दाननायखौ लाबोखाबाय नालेंखर दाननो मेंगुलायबाय गोजौ गाखोबोनाया ओमफ्राय नै सान्दुङाव थांजोलायबाय नै नालेंखरखौ थाइथामखा मेंगुलायबायहाय नै दासो बिदैखौ अबाव लोंबावगोनथाय दाना नै ओरै हमलाय रुथिखा नै ओरैहाय ओरैल' हमा होदे आंना खानाया बोरैबा गोजौ खादोंमोनहाय आं दे खर' सायो आंना बांद्राय बिदिनो होनबाय दा बांद्राय खानायखौहाय माने बिदि खाना लायाना खर'आ सादों मा लायनो नागिरदों नों ओमफ्राय दाना बिदैखौ अबाव दोनबावगोन माबाया सानदिया र' माबा नांथ'ला होनदां बिदैखौ गामलायाव दोनसै गामलाया बिदिनो ओमफ्राय नालेंखर दाननायखौ अबा दोननांगौ नालेंखर दाननायखौ मिथिखा बिदिखौ आंबा लोगोफोर नालेंखर दाननि दे ओमफ्राय माइब्रा माबाखौबो माइरंखौबो फोरानबाय नालेंखर दाननि लोगोफोर नायलांबाय थादे नालेंखर दाननानै बिदिबो लोंगोन माबो लोंगोन दानना लाखानोसै ओमफ्राय दाननानै मिक्साराव होनोसै माने आङो क्रिसमासनि नामै एसे लोगोफोर सानै साथाम जायफोरनाखि लोगो क्लस माने बिसोरखौ आं लिंहरनो नागिरदों नालाय ओमफ्राय बेखायनो नालेंखर लाड्डु नालेंखर मिथाइ माइब्रा सिथाव ना मा होनो संनो नागिरदां बे सान्दुङाव फोरानबाय माइब्राया फोरानबाय संग्राय सानद्राय Lah deh. Mangkin deh.
그거 알아서 그냥 말해. 맞아. 안 보고라. 또 이놈이 물 사라지냐? 크리스마스니. 이거 빌려줘. 라, 뭐가 되지? 이렇게 내가. Giặt nó ra cho nào lo. Ấy ơi, mà đi chịu phụ lên đây gì? Này gì? Rồi, sao vậy? Ấy ơi, sao vậy? Sao vậy? Ấy không dám mình ra vậy nào? Nhiều thế nào cũng không mặc gì. 이시 우후, 이시 우바 무드 무. 그거 가는 거. 집 부르자 이 마트. 사모스크라 농담아 아유 미미미자 왜 하지? 비타시 타우저는 앞. 블록 비디오. 있으나 마. gambar muda. Udah ada bukan lebih sih. 유피나 시즌 나온 얘기야. 아, 자식은 하이 뭐? 봐봐 보자, 다 가라 보자. 하이 좀 봐. 안 시비고 그러면 봐봐 보자. 시비고 그러게. 이런 거 왜 하냐? 자, 뭐래 saukuma이 든 반세냐? 크리스마스 니 라하사 사 공부 사지 정말 이제 찾아서 있나 보여. 어이요. 배로 잘려나. 배로 있는 데서 본다. 벌써. 왜 전화만하게 찍은 아니 아수브란 잘 알았나? 나 위에 그래 전화. 로. bây giờ là được rồi. biết ship này nó ship thầm hơn hai ngày bây giờ. Ăn đi ra. Bây giờ mình muốn người làm này chết gì á? Ăn được ship không hết thì nó làm gì? đây là cái phần bay on nari đi ra bay Mới không vừa. 로. 네, on nari đi ra bay. 시간을 왜 Christmas ni laru entab bay kenapa lagi? 네, 그거 날림골고 아유 날림골고 단등 위로 나지 모든 말배 이거하이 뭐 엔타보 그네 마반치네 라로고 자유 नोंथांमोना माब्रै माब्रै खालामो दे आं बारा मिथिया दिनै जि मोदोमबाय नालेंखर नै सामना मोनसे दंबावोमोन दा माबाखौ दोननो नालेंखरसो दोनगोन आय लांदो जेहा lwgwpwrkou happy merry christmas này là lwgwpwrkou cái gì đó anh ấy christmas đi đây cái gì làm mà làm đây sau đây gì này số cái gì làm mình đặt đi đúng rồi ok lại rồi sao rồi không lại rồi em nhé em không thể chết ra chết gì vậy Christmas merry christmas vui không gì mà vui nha, sao mình ngồi đây
आंनिया नालेंखर उननाया जाजोब्बाय नै जि मोजां जाबाय दा